हेलो रायजोफोर खुलुमबाय गिबि गिबियावनो साफ्रोमबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे आरबिटिसि चेनेलावहाय आंनि गोसो गोरबोजों फिन खनसेबाव बरायनानै लाबोनाय जालायबाय। रायजोफोर आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव गासैबो मोजाङैनो दं होननानै आरो लोगोसे नोंथांमोनहा जुदि भिडिअखौ नायदोंब्ला उइदाउट स्किप जोबजासिम नायलांगोन होननानै आरो लोगोसे नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला अननानै साबस्क्राइब शेयार लाइक आरो कमेन्ट खालामगोन होननानै। रायजोफोर आं दासान्दि भिडिअखौ खालामनो समखौनो मोना जादों, बिनि थाखायनो आं भिडिअखौ हगारनो हायाखैमोन। दिनैबो एसेबां सम गैयामोन, नाथाय थेवब्लाबो आङो दिनैहाय एसेब्लाबो नोंथांमोनजों रायज्लायनो बा सावरायनो होननानै बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय। बेनो जाहैबाय आं दिनैहाय नैबे बाथ्राखौसो नोंथांमोनजों सावरायनो बा शेयार खालामनो लुबैदों जे जोंहा आथिखालाव एबसु आरो लोगोसे जोंहा मा होनो बिआरबि कमेन्ट चेनेलनि बिगोमा जे बुदिराम बसुमतारी ना मा होनो, बिथांजोंहाय गोबां दावहा जालायबाय थानाय बा गोबां दान्थे बिदान्थे जालायबाय थानायखौ जों दिनैनि समाव नुनो मोन्दों आरोखि। दा बाहाय माने बुदिराम बसुमतारी बा बिआरबि कमेन्ट चेनेलनि बिगोमा बिथाङा बुंदों जे माने बिथांखौहाय लामायाव एटाक खालामनानै एबसुनि माखासे मावथि सोद्रोमाफोरा बुदों आरो बुनानै बिथांखौहाय अफिसाव लानानै थांदों, एबसु अफिसावहाय कसुगावनि एबसु अफिसावहाय, ओमफ्राय दर फांथिनानै आरोबाव बुहैबावदों आरो मबाइलखौ सिज खालामनानै लादों। लोगोसे मबाइलाव जेसेबांनाखि माने गावनि चेनेलनि भिडिअफोर दंमोन बेखौबो दानहोजोबदों होननानै बिथाङा फोरमायदों आरोखि। दा बिनि एगेन्स्टैनो जोंहा जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दुलाराय बर' फरायसा आफाद बा जोंहा कसुगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय प्रेस मिट होनायखौ जोङो नुनो मोन्दों जे बिथांनि एगेन्स्टैहाय जे बिथांमोनहा बुवाखै आरो बिथांमोनहा बिथांखौ जेबो खालामाखै, नाथाय बिथांजों मोजां गाज्रि रायज्लायनो होननानैसो बिथांनि न'आव थांनाय जादोंमोन। नाथाय बिथांखौ लोगो मोनैलाय लामा ससेयाव बिथांखौ लोगो मोननानै बिथांखौ अफिससिम लानानै थांनाय जादों। बे बाथ्राखौ बिथांमोना फोरमायदों आरोखि। दा आरो बेजों लोगोसे बिथाङा बुंदों जे बिथांखौहाय एबसुनि सायाव बाथ्रा बुंनायनि थाखाय बा दिपेन बर'खौ डिलिट खालामनांगौ होननायनि थाखाय बिथांमोना सहायनो हायाखै। दा बिनि थाखायनो बिथांखौहाय रायज्लायनो बा माबा मोनसे समाधान खालामनो बिथांखौहाय अफिसाव लानानै थांदों होननानै बे बाथ्राखौ बुंदों आरोखि, नङा होमबा? दा आङो भिडिअ क्लिपखौ होगौमोन, नाथाय गोबां गोलाव जागोन भिडिअआ। भिडिअखौ नोंथांमोनहाबो नुखाबाय। आथिखालावथ' गोबां भाइरेल जागासिनो दं बिथांमोननिनो बे दान्थे बिदान्थे पार्टिसिपेट जालायबाय थानाया। दा बेखौ नोंथांमोनहा गुबुननि चेनेलफोरावबो नुखाबाय आरो खोनाखाबाय। बे हिसाबै आं नोंथांमोननो भिडिअ क्लिपखौ होलिया। दा बाथ्राया नैबेसो रायजोफोर रायज्लायनांगौआ जे बिथांमोनहा जुदि बिथांजों मोजां गाज्रि रायज्लायनोब्ला, अर्थात दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जुदि बिथांजों मोजां गाज्रि रायज्लायनांगौ दं होननानै सानदोंब्ला बिथांखौ सिगाङावनो माने नोंथांजों रायज्लायनांगौ दं होननानै इनफरमेसन हरनायनि उनावसो बिथांमोनहा बिथांनि न'आव थांनानै रायज्लायहैनो हायोमोन। नाथाय बिथांखौ उइदाउट इनफरमेसन बिथांमोनहा थांबायब्ला बिथांखौ बोरै लोगो मोननो? मानो होनबा गावबागाव खामानि थायो बयहाबो। दा बे हिसाबै हयथ' बिथांमोनहा बिथांखौ लोगो मोनहैयाखै आरो फैनानै लामा ससेयाव लोगो मोनबाय। दा बाहाय रायज्लायनाय बा माबानाया जादोंना जायाखै आं बेखौ मिथिला, नाथाय बिथांमोनहा अफिसाव लानानै थांबाय। दा अफिसाव लानानै थांनानै बिथांखौहाय माने ओरैबायदि लेखाबो लिरहोदों होननानै बिथांमोनहा प्रेस मिटनि गेजेरजों दिन्थिदों। बे लेखाखौबो माने दिनैनिफ्राय एबसुनि सायाव जेबो बुंला होननानै बिथाङा लिरना होलांदों होननानै, आरो दिपेन बर'नि सायावहाय जेबो बुंला होननानै लिरना होलांदों, सहि होनानै गालांदों। बे बाथ्राखौ बिथांमोनहा फोरमायदों आरोखि। थ' बाथ्राया नैबेसो जे गोरोन्थिखौ आं नैबावसो नुदों जे बिथांनि मोनफ्रोमबो भिडिअ'आथ' दिपेन बर'खौ रायनाय बा एबसुखौ रायनाय नंजोबामोन। दा बाहाय बिथांनि मोनफ्रोमबो भिडिअ'खौथ' दाननानै होनो नाङामोन। दा बेसो आरोखि। जुदियो अबेबा भिडिअ'आ जुदि दिपेन बर'खौ रायनाय बा एबसुखौ सोंखारिनाय जुदि दङब्ला बेफोर भिडिअ'खौ दाननानै होनायनि थाखाय जेबो नङामोन। नाथाय गासैबो भिडिअ'खौ दाननाया अननाय जादों होननानै आं बाहाय बुंगोन आरोखि। दा बे भिडिअ' दाननायखौ नोजोर होनानै
नायोब्ला बा साननानै नायोब्ला माने माखासे पलिटिकेलनि इस्यु दं होननानै आं सानगोन आरोखि बाहाय मेटार दं पलिटिकेलनि मेटार दं होननानै आं सानगोन मानोना बिथाङा BPFनि जालांनाय UPPLनि सोद्रोमाफोरखौ बा प्रमद बर' सारमोनखौ गोबांथार सोंखारिनाय भिडिअ लाबोयोमोन दा बे हिसाबैनो हयथ' UPPLखौ माखासे सोंखारिनाय बुंनाय बाथ्राफोरखौ सैज्य हायैनि थाखायसो बिथांमोना बे खामानिखौ मावदों होननानै आं सानदों आरोखि थ' जिखुनुआनो हक बे थांबाय रायजोफोर दानिया नैबे बाथ्राखौबो बिथांमोना बुंदों जे BRB कमेन्ट चेनेलनि बिगोमा जाय बिथाङा गोबां नारि केलेंकारिबो रेकर्ड दङ आरो बिथाङा समाजारि बेरेखा खामानि मावो होननानै बिथांमोना माखासे बाथ्रा बुंदों आरोखि दा बाहाय आं नैबे बाथ्राखौसो बुंनो नागिरदों जे नोंथांमोना जुदि बिथांखौ नारि केलेंकारि दं बा समाजारि बेरेखा खामानि मावो होननानै बुंबाय दिनैनि समावहाय नाथाय दिनैनि समाव बिथांखौ बुंनानैथ' नोंथांमोना जेबो मोनाखिसै नोंथांमोना जेबो खालामनो हाया मानोना जाय समाव बिथाङा मावदोंमोन बे समावनो नोंथांमोना बिनि सायाव एक्सनखौ लानांगौमोन दुलाराय बर' फरायसा आफादाथ' दिनैहाय समाजारि बिथिङाव नोजोर होनांगौनि माखासे दायित्वबो दं होननानै आं मिथिगौ बा जों बुजियो साफ्रोमबो बर' रायजो राजायानो नाथाय बै समाव नोंथांमोना मानो बिथांखौ जेबो एक्सन लानो हायाखैमोन बा जेबो खालामनो हायाखैमोन दिनैसो फैयै फैनानै पलिटिकेलनि माखासे ज्राव ज्राव बाथ्रा बुंनायनि थाखाय बा दिनैसो बिथाङा इउटुबाव UPPLनि माखासे सोंखारिनाय बाथ्राफोर बुंनायनि थाखाय दिनै मानो नोंथांमोनहा बिथांखौ बुंनो गोनां जाखो नोंथांमोना बुंनांगौबा सिगाङावनो बुंनांगौ दा बे आरोखि थ' बिनि थाखायनो आं बुंगोन रायजोफोर दिनैनि समावहाय नोंथांमोना बेबायदि माखासे आखु दिन्थिनायनि थाखायनो बेबायदि माखासे जाथावै खामानिखौ मावनायनि थाखायनो बा पलिटिकेलाव इनभल्भ जानानै थाफानायनि थाखायनो दिनै साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा नोंथांमोनखौ दुखु मोनदों दिनै दुलाराय बर' फरायसा होनोबा आफाद होनोबा माने दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंनि जाथिनि हारिनि देरसिन आरो जेबो आफाद गैया जोंनि हारिनि थाखाय दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादखौहाय साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरानो जेखि आफादावनो थाया मानो जेखि पलिटिकेल पार्टियावनो थाया मानो बयबो फोथायोमोन नाथाय दिनैनि समावहाय फोथायनाया खम जालांबाय आरो दिनैनि समावहाय मानो एसेबां बुरजा बा एसेबां गोबां बर' रायजो राजाफोरा दिनै मानो कमेन्टनि गेजेरजों बा भिडिअनि गेजेरजों एबसुनि सायाव सोंखारियो बा एबसुनि सायाव गाज्रि मोननायखौ फोरमायो दा बे आरोखि बेखायनो आं बुंगोन दिनैनि समावहाय थारैनो दुलाराय बर' फरायसा आफादा माखासे हारिनि खामानि बा समाजारिनि माखासे जेंनाफोरनि सायाव खामानि मावनाय बेफोरनि सायाव गोसो होआखै नामा बा बिथांमोना समाजारि खामानि मावनायफोराव माखासे उन जानानै थादों नामा दा बिनि थाखायनो बिथांमोनखौ बेबायदि सोंखारियो बुङो दा बे आरोखि आंनि साननाया थ' रायजोफोर नोंथांमोननि बायदिब्ला मा सानो बिनि सायावहाय नोंथांमोनहा कमेन्ट खालामनो हागोन आरो नोंथांमोननि बुजिनायजों जाहाथे आंबो एसेबाबो सोदांनानै बुजिनो हायो बेखौ आङो आसा खालामबाय थ' आसा खालामो जिखुनुआनो जाया मानो जानायाथ' जालांबाय दान्थे बिदान्थेया सोलिगासिनो दङ बा बिथांमोना माने खुब ओरैबा ओरै बुंलायगासिनो दं ओरैनाबो बुङो बेबायदि आरोखि मोननैजों बिथांमोना बखिलायनाय बा बुंलायनाया आथिखालाव सोलिगासिनो दङ जेन'बा आं आसा खालामो बिथांमोननि माखासे जेंनायाबो सुस्रांजागोन आरो सल्भ जागोन बा माखासे मिला मिसानि गेजेरजोंहाय बियो गोरोबफिनगोन बेखौ आं आसा खालामबाय दा जोबथारनायाव बेखौनो आं खावलायबाय जाहाथे सोरनिबा थाखाय आं जुदि माबा मोनसे गोरोन्थि बाथ्राफोर बुंफ्लांदोंबा बेनि थाखाय आं निमाहा बिबाय स' आं भिडिअखौ बेखिनियावनो दोननो लुबैयो थेंक इउ फर वाचिं जय बर' हारिनि